दिनैनि हाबाफारिखौ लानायनि मोननैसो माबा बुंदो आरो दिनैनि हाबाफारिया जाबाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ जि माने जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मावथांखि गिबियावनो नकुल ब्लक बिथांनि बे चेनेलनि गेजेरजों दिनैनि दिनाव गासै रायजो राजाफोरनिसिम जोंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। ओंखायनो आङो जिखिनि माने हास्थायो बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायखानानै दोनखाबाय जाहाथे नोंथांमोना जोंनि रुलखौ मानियो होननानै जानो बुंनाय जि माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा जाबाय मानो होनबा आं जिखिनि हाद मोनदो बेखिनि हादखौसो नोंथांमोना आंनो सेयार खालामदो आं बुंनायखौ एसेबां बुंनाय जाबाय। Kita akan mencoba bisnis dulu dari awal ya. Jadi kita akan lalu ini melu ni apa? माबा मोनसे लाइफआव खहा जायो बैफोरबायदि खहाखौ नोंथांमोना बारसिनो नाजानो नाङा दा फरायसुला फरायसुलि नोंथांमोना जोंनि जिखिनि गाननाय जोमनाय बेखौबो लाखिनांगोन जोंनि जिखिनि धोरोम बेखौबो थिग लाखिनांगोन खायसे बुङो जोंनि बर' दख'नाया जेरैसोहाय होननानै नङा होमबा फरायसालियावलाय मा गानबाय थानो आरो सेंग्राफ्राबो बुङो गामसाखौलाय मा गानबाय थानो मोजां मोनो नुवा माथो नाथाय दिनै मुलुग दरबाराव नायोबा दिल्लीयाव जों फरायनो हानो थांदोंमोन थांनाय समखिनियाव बड'लेण्ड मावफिननि थाखाय बे समाव जों थांनायाव मा होनदों गामसा गानलाङोबा आरो आइजोफ्राबो दख'ना गानलाङोबा बेवहाय मा होनदों नोंसोर बबे हादरनि बहानिफ्राय फैनाय बिथांमोना जोंखौ सोंदोंमोन आं फंनैसो खोथाखौ बुंगोन बेजों लोगोसे नोंथांमोनाबो बुंबानो जाबाय आखाइखौ लादोंना गासैबो आं सासे लासै जाथारदों ओरैनो खोनाफैयाखै आं सासे मोजां फरायसा जागोन आं सासे मोजां फरायसा जागोन आं मोजां आखल आखु सोलोंगोन आं मोजां आखल आखु सोलोंगोन आं गाज्रि बेसाद एबा फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थागोन आं दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइयारि नेहाथारि मानगोनां मिथिंगा राजा बसुमतारी बिथांनिसिम जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय बिथाङा दिनैनि बे हाबाफारिनि गुबै आयदाखौ नोंथांमोननि सिगाङाव रोखा रोखायैनो बेखेवनानै होलांबाय दा आंबो नोंथांमोना गासैबो गोसो होनानै खोनासंदों आरो गोसोआव लाखिदों गिबियावनो बे समाव सानजौफुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय दा बेनिखायनो बेखिनि माखासे सेटिंसखौ खालामनो थाखाय जों माब्लाबा गावखौनो गाव ओरैबायदि आन्दाज खालामनांगौ थाल लानांगौ आरो गावखौ जोङो सोंबाय थानांगौ आरो सोङोबासो नों गावखौनो गेलेन्सआव दोनबाय थानो हायो नङाब्ला नों ओरैबायदि जालांनो नागिरो माबाबासो एसे आवगायावसो बिबुंथिखौनो गाज्रि लोगो मोननानै मोजां ना गाज्रि लिरनो रोङै जालांनो हागौ बेबायदि दा जोङो अनेक बाथ्राखौ जोङो जेब्ला स्टुडिय'आव थायो बिजिरनायाव थायो सावरायनायाव थायो अब्लासो थाल मोनो आं हमेन बर' गाहायनि गांसे बिजाब फरायदोंमोन आं माबायदि खालामनानै मोजां मोनो नों माखौ मावनानै मोजां मोनो माखौ साबसिन मावनो रोंगौ बेखौबो जों थाल गैया दं नामा सोरबा ना नों ओंखामफोर मोजांथार संनो रोंगौ ना ओंख्रिफोर मोजांथार संनो रोंगौ ना नों माबाफोर बिराद मोजां खामानि मावनो रोंगौ ना गार्डेनिंफोर मोजां खालामनो रोंगौ बेबायदि माखासे एक्सट्रा क्वालिटिखौ जोङो ओरैबायदि खालामना लाबाय जों आन्दाज गैया जालाङो गावखौनो गाव आरो गावखौनो अब्ला जोङो जेब्ला आन्दाज खालामनानै नाया हु आर इउ नों सोर नों माखौ मोजां मोनो मा खालामनो मोजां मोनो मा खालामहैगोन मानो फैदों दुनियायाव मा जानो नागिरदों नों गावखौनो सोंबाय थाबाय नोंनाव अब्ला मोनफा मोनफा एन्सारखौ नों गावनो थिक खालामनो गोनां जागोन नङा होमबा स' बेनि थाखायनो आं खावलायदों
नोंथांमोननि गेजेराव माबाफोर सोंथि सोंनो दङब्ला सोंनो हागोन आरो सोंनांगोन जोङो बांद्राय सम होनो हानाय नङा स' गोसो गुदुंफ्रा अननानै फैनानै बिबुंथि बा सोंथि सोंनो हागोन Dahnya monceh sang kita mengundang, ang India dan lebih dari saya sang kita mengundang. Pemain, sama Bakal juga kesalahan kita kayak mas mensiau, tuan Asia dan juga jualan pecahan mas mensiau. Tapi financial management au, antara dengan jalan, dari kita kayak nanti, maka kita harus pergi ke jalan antara dengan jalan. Karena ini kayaknya negara apa kalau bunga hari nama, yang jalan friendly, maka tepung ni juga tak, jadi tiada ni financial lecture. Ada yang jalan ramai bunga, turunkan ramai ada jiwa, turunkan ramai ada jiwa, ini mana mas? Apa? Doktor pun ini terkait MBBS pas apa sufficient nama. MBBS pas jalan nggak patient lain yang ada nak tu. Surgery jalan mana nunggu. MD jalan mana nunggu pasien nunggu kita patient tanggal. Nama kan mungkin motivated kan dengan doktor jalan pasal nunggu. Sampai kono pasal pasal materi pasal nunggu ada. Kita lah second division pas kalau ada challenge kalau ada kita lah. Second division pas kalau ada ni masa tu kita pakai second division nanti kau. Challenge kalau ada di sana, dokter MBBS kalau ada, MBBS jangan dia nurse dah di sana, dokternya job ada, we dokter tu mah apa, dokter ni tak boleh di sana medical law. Estimate cina lain, contoh macam cina lain, tak boleh terkap mana. MBBS jangan yang di sana tak boleh orang di sana, sufficient figure sana ke. Di sana MBBS jangan tak boleh mau yang tu, dokter cari di sana, dosen lain mana ke. Tak boleh kerana ni, lekul ni MD pas kalau ada. Di sana tahu ke doktor, tahu ini tahu doktor dari. Nama apa sahaja mana pun motivated jangan. Boleh tahu doktor sangat bosan macam ini sahaja doktor dong. Ek first division metric pass kalau ada doktor ada di sana, challenge kalau mana. Ada division motivated jangan. Kerana doktor jangan ada nama. Sekarang bahasa saya iPhone ni saya bela ni. Doktor jangan di sana itu nama. Kalau kena jadi kerja mungkin jadi career kerja itu di kalau ada kerja first and foremost thing. You must motivate it first. Ese awal sir, kita ni mula sebelum mana mula, nengar sasa mula army sana itu sudah defense lain. Because reason nengar ke parang mana sah, mana ni mula. Itu sudah ada saya. Itu sudah ada di luar mana. Serba sasa doktor kan itu sebenarnya. Itu sebenarnya dengan apa yang mana sahaja dengan doktor mana dengan ibu mula. Itu satu sebenarnya. Itu sebenarnya nama. Dia macam suri dari kono pun sandal mah. Dengan seraba kono fit mana. Kono sandalnya ada. Ini orang ni siapa dengan sukses kawan dengan goal tu. Mulai mesti mission nama ada. Usaha yang manusia pada berbunga yang betul sandal. Lepas gini awal semua kiri aku saya orang mana dengan positif thinking kanan mana positif mana negara orang baik tapi itu kesimpulan sekonfirmasi dengan remain confident mana nak mula dari semua tadi kita faham dengan dan 90 saya beri itu ini cross faham dengan serta faham dengan maka beri mana sahaja itu sahaja beri sini Vaksin atau vaksin sendiri, modal riset pelan-pelan ini orang dapat ni, vaksin dulu orang dapat ni bila permainan itu, vaksin sekarang tinggal. Ini ni, bekuna sebenarnya belum semua ada, vaksin yang ini terkait sendiri terkait, modal riset pelan hasilkan vaksin yang sendiri kuang itu, mesti asal pelan yang terbaik. Rapat khusus dari Singapura dengan nukul berbeda, apa mesti itu soal dengan? Namun, restoran itu sebelum saya, orang sini jauh, saya jauh, ini dia orang.
आङो दिनैनि बे माने हाबाफारियाव जि जादों आरो जि आङो बुजिदों बेनि बिखय मोननैसो फोरमायगोन आरो नोंथांमोननो दाबायसायाव माने जेरै हार्ट जायो बेनि बिखय नोंथांमोननो फोरमायगोन। मानो होनब्ला आंबो बेखौ जेबो बारा माबाबो बुंखाया आरो आं बारा बुंनाय माबा गैखाया नालाय ओंखायनो माबाफोर बुंनाय जायोबा नोंथांमोना आंखौ निमाहा जाबाय। आङो ओरैनो इउटुब चेनेल दं आरो आंना मोनसे ब्लगिं भिडिअ लाबोयो बेनिफ्राय माबा बेरायनो थांनाय माबानायफोरखौ देखायो आरो जुदि नोंथांमोना सार्च खालामना नायबा मोनगोन नेटआव मुखुल ब्लग होननानै। ओमफ्राय दाबायसायाव माने गासिबो क्लास 10 आव फरायनाय स्टुडेन्टआनो माने मोनसे हार्ट जायो आरो गोसोआव माने मबाइलनि ओमफ्राय गारिनि बायदिसिनायाव बहुत हार्ट जायो। मानो होनब्ला आङो जिखिनि प्रुफ मोननाय बेखौ नोंथांमोननोसो आङो शेयार खालामनो सानदों। निसय नोंथांमोनाबो जाखायो। मानो होनब्ला आङो क्लास 9निफ्रायनो बिराद गारिनि शक जादोंमोन। ओमफ्राय क्लास 10 क्लास 9 आं बहुत शक जादोंमोन। दा फार्स्ट इयाराव फरायनाय लोगो लोगो आंनि साननाया चेन्ज जाबाय। बेनिखायनो दा चेन्ज जानानै दा बिदिनो इउटुब सिउटुब ओमफ्राय मबाइलनि बिखय माने खालामग्रा जाबाय आरो ना बिदि टेकनिकेलनि बुस्थु बिदि। ओंखायनो जुदि नोंथांमोनाबो मेट्रिक पास जायाबा माने माबाफोर गारिनि शक मबाइलनि शक जादोंबा नोंथांमोना बेखौ रावबो हमथानो हाबानो जाबाय। मानो होनब्ला सानसे मानसिया हमथानो हाया न'फोराव बिमा बिफाखौ गमनानै बुयो बिदिनो बहुत भाइरेल जायो आरो क्लास 10 फार्स्ट इयारावसो फरायनाय गोजा बांसिन। बेनिखायनो आङो जिखिनि माने हार्ट जायो बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायखानानै दोनखाबाय जाहाथे नोंथांमोना जोंनि रुलखौ मानियो होननानै। आंनि बुंनाय जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा जाबाय। मानो होनबा आं जिखिनि हार्ट मोनदों बेखिनि हार्टखौसो नोंथांमोना आङो शेयार खालामदो। आं बुंनायखौ एसेबां बुंनाय जाबाय। दिनैनि हाबाफारिखौ खुंनायनि जाहोना मामोन माने मानि थाखाय हाबाफारि खुंलांदोंमोन आरो दिनैनि साननि हाबाफारिखौ एसे आंनि चेनेलाव फोरमायनानै होदो। बिदिब्ला गिबियावनो नकुल ब्लग बिथांनि बे चेनेलनि गेजेरजों दिनैनि दिनाव गासै रायजो राजाफोरनिसिम जों गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दिनै जारखुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि नोजोर बोन्दोंआव थानाय गासै फरायसालिफोरनि गासै फरायसाफोरखौ लानानै बेवहाय मोनसे हाबाफारि जालांदों। बे जाबाय स्किल एन्ड क्वालिटि एडुकेसन बिनि सायाव मोनसे काउन्सिलिं एडुकेसनेल काउन्सिलिं बा केरियार काउन्सिलिं बेनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बिथोन बायदियै दिनै सारा जिल्लानि गासैबो दखरा आफादफोराव जादों। दाखालिनिफ्राय जागासिनो दं आरो दिनै जारखुसि दखरायाव जादोंमोन बियो। बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालनि फरायसाफोरनो मोनसे सोलोंथाइनि बिथिङाव मोनसे दिग्दर्शन बा लामा बा दिशा होनायनि थाखाय मोनसे थांखि बानायनाय जादों। जेरैहाय दाखालि बावैसो माखासे फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद उथ्रिलांबाय, माखासे फरायसाफ्रा हायार सेकेन्डारि उथ्रिलांबाय आरो माखासे फरायसाफ्रा 9, 10आव फरायगासिनो दङ। बिसोर फरायसाफोरा फैगौ सानफोराव माबायदि फरायगोन, माबायदि स्टाडि खालामगोन, बबे स्ट्रिमाव स्टाडि खालामगोन, सोरबा डक्टर जानो लुबैदों, सोरबा इन्जिनियार जानो लुबैदों, सोरबा गुबुन गुबुन हाबा मावनानै जानो लुबैदों। दा बैसोर फरायसाफोरनि थाखाय बबे लामा दं, माबायदि लामा दं, केरियारा बबेयाव दङ, प्रफेसनेल जुदि इडुकेसन लानांगौब्ला माबायदिहाय लानांगोन, बबे लामाजों थानांगोन, बेफोरनि सोमोन्दै जों गुवारै सावरायनानै बे फरायसाफोरनो मोनसे नलेज होनाय दिनै बे हाबाफारिया। मावनोबा माबायदि बबे लाइनजों थानांगोन बेफोरनि गासै बाथ्राफोरखौ बेवहाय सावरायलायनानै फरायसाफोरनि जानो लुबैनाय, मोन्थिनो लुबैनाय बे बाथ्राफोरखौ बेनि गेजेरजों फोरमायनाय जायो आरो दिनैनि हाबाफारिया बेनोमोन।